आइया थांबाय मोजाङानो जाबाय दे। नङाबा बहाबा आरो जोंनावसो बाहाबोना थाबाथ' जारला जागौमोनहाय। एकदमबारे बे आबा मेहेरखौबो आं बुंखायो जानला मानलाजों दारायलायलाबाय। सोरखौ लानानै फैयो न'आवबो। दा नै फिसाला दसे गैयाबा सिरि जानोसैलाय न'आ। बहाथो थाङो गथ'आ दाबो फैला होमबा? फुजानि ड्रेस बायसावथारदों मालाय बयहाबो। आंहालाय माला बायबावनो मोनबावगोनसै। ओरैनो सोरांजोंबो एसे एना एनि जानानै दंथारो जोंहा। जि मोननांगौ बे जुरियासो। बे गासिबो मोनजोबगासिनो फिसाइखौबो आरो फैसा थाखाबाबो। आंहाथ' जेबोआनो गैस्राखाया। फैसाखौ गोदोनो खावनै खालामनो नागिरखाथारदोंमोनहां। आरो नै मिलायनानै थागोन होनबाय ओमफ्राय दा बिदि जाबाय मिलायनानै थानाया। दानालाय आरो बहा खबर लाबावनो जोंखौलाय। आंहाबो नै दाहारफोरानो जासोना दंहाय। दाहारफोरखौनो माला सुख'नो हागोनसो नंबाय आङो। एकदमबारे दाहारानो बोरै मारै ब्रुं ब्रुं जाथारखोथाय हालासोहां। जेरावखि थाङा मुदाल' अफ जाखायो आंना दाना। गोसोफ्रानो सान्थि मथनखौनो थानो मोनला जेरावबो। बोरैबा सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौल' लोगो मोनफ्रांखायो। आयौ नै आफा मा जाखोसै? मा जानो माने मा मायै हो? मा जानो माने मा? आङो बे जुरिखौ लोगो मोनदोंमोन हाथायाव। मा? जुरिखौ लोगो मोनदों? औ आमफ्रायथ' बुंबावलायो आबा आबानो दासो नंखायखौनो। नों मानो बिदि आबानो मोजां रायलाया मानो आंजों? आंहा दरखार जाखायाखैलै मोजां रायलायबाय थानो रावजोंबो। नै आफा सना मानो रागा जोंलाबायखोसै? जि जाबाय जोब्बायहाय। बेखौनो गोसोआव लाबाय थाबाय नोङो। आरो लोगो मोनदों माथो जाखो? एसे एनै राव होबानोथ' जोब्बाय। खुगाजों बुंनाय रावखौथ' लाफिननो हायाना आयै नंगौ। नाथाय बे आंनि गोसोआव गाराय जानाया बेबो एसेबां गोरलै खाराथ'। बिमा बायदि अनामोन नामा आं बेखौ? बिमा बायदि सानामोन? नाथाय मोनसे समाव बे मा खालामदों? बेखायनो आं गोसोआव बिराद दुखु मोननानै थाबायलै आयै। आङा रावनिबो फिसाला जानो गोसो गैया आङो। नंखायाबो आं बिनि फिसाला। आं खालि नोंनिल'सो फिसालाखा। औ आफा सना नाथाय दा जोंहा फैसा थाखानिबो एसे प्रब्लेमहाय। बेखायनो बे नोम्फाजों रायलायनो गोसो गैयाबाबो रायलायथाराबा मिथिबाय? जोंहा बिनिफ्राय सोरांनिफ्रायबो फैसा जानांगौहाय नोम्फानिफ्राय। नङाबा बिसोरल' मोनजोब्बाय थागोन जोंहा नै थाइसे आथोनाबो मोननाय नङा। जोंनिफ्रायथ' सेबायल' थाखायो दा बिसोरलाय आरो माथो। गासिबो लाजोबथों रायखसिफ्रा गावसोरनो। बिदि होनना मालायनो गासिबो हगारजायाहाय आबा मिथिबाय? ओरैनो न'खरावबो दा फिसालाया नों आरो सानाबाल'खासै। बेखायनो गोसोआव लाखि मिथिदों आबा? बिसोरजोंबो रिस्ताखौ फुरा जों सिफायनो हाया बिब्दि। मा सानो बेखौ नों सानबाय थालै आयै। जायखिया आं दा बिसिनि खोथाखौनो रायलायनो बाथ'दों। रावखौबो माने गोसोखांनोबो बादों। जायखिया दा सानानो जाया मानो। आबा नोंबो दे खर'खौ थान्दा खालाम एसे आबा। मोजां थान्दा दिमागै एसे साननांगौ बेफोरखौ मिथिदों? ओमफ्राय आजिखालिथ' बे सानाल'खासै ओजोंबो न'आव रावबोआनो गैखाला माथो। आइ मिलिसा आइ नै ओजों फैनायसाय नानि। आं आरो 500 मानि होनो नाङा दे 200ल' होगोन आं 200। खोनाबायना आइ? ओं आयै। आइ माथो नों हाथायाव थाङोनो? नोंनि नोम्फाया आरो नोंनो 200 रां होनो खोन्थादोंमोन। आयै 200ल' होबाय आफाया। आंथ' एसे बुरजा मानि बिदोंमोन। आं स्कुलनिबो माबाफोर बायनो सानदोंमोन ना बेखायनो। आरो नांगौ माबा बारानो आरो। बिफायाबो नाङा दे आं बिनो इसेबां मानि हरनो हाया दे आरो। ओरैनो बिफां गायना दोननाय थांमा थांनो बिफाया। फैसाखौ बाहायनो सान्दों दे आरो बारा बिदोंमोन। मा जाखो आयै? आइ मिलि नोम्फायाथ' आरो होनो सानो नाथाय मा खालामनो। बिनाबो आरो बिदि जेबो खामानि दामानिफ्रा मोजां फैसा मोननाय बायदि जायाना। बेखायनो जि दङ बेखौनो होयो आरो नोंनोबो बा आंनोबो आइनोबो। आंनि आइ फिसा हिन्जाव दा बेखौनो लांथ'दो। उनाव आं रायलायगोन दे नोम्फाजों दे। आंबो एसे एनै जमायो नालाय मालाबा हरनोसैलाय आरो। 200ल'जोंथ' आं मा हाथायाव थांगोन। मालाय लोगोफ्रा 1000 मानि लागोन रोजासे मानि। आइ नोंनाव गैथ'आ दा? ओहो आइ थाबाथ' आं हरगौमोन। दे आइ सना नों बेजों थांथ'दो दे आइ दे। ओमबैयाबो दाबो सफैयासै माथो। दे जागोन आयै। ओमफ्राय माब्लाथो थांगोन आइ? बेलासियानो जानोसै माथो। थांसै। दे नोम्फाया रागा जोंगोन थाब थांना थाब फैदो दे आरो। ओं आयै। माबा साम'खौनो लोगो लादों। आंनि सासे माबायाबो लोगोआ।
गुरैनो माबा माबि इदिनो आरोना मा मोनबोयो थांगोन दे आइदे गामोन गामोनथ' आंना जानाय नङा दां आयै स्कुलाव मोनसे प्रजेक्ट बानायनांगौ आंहा जेबो नङा दे सानसे थाङाबा जेबो जायाना जेबो नङा नांगौबा नै आराम गोगोम बाथोन जानो ना मोनबोबाबो साम'बाबो सबाय दंखायो स्कुलाव थांनानैलाय मा जानो दे आरो सानसेयालाय जेबो नङा नानि बाबुआबा माब्लाबा साननै गाहामानियानो थाङा जोंना आयै माबा एसे लस जायोना आंहा लस जानायनो स्कुल फरायनानै गिदिर मास्टारनि जानो नाबले नोंलाय मा साख्रि गिदिर लागोनसि हिनजावनि फिसा सानसेबाबो बिलाइनानैसो थांखागोन गुबुननि न'आव थांखादों दालाय बावला र' हाबानि समबो सफैसिगोनानो थाब हाबा हरनांगौ दे आरो नङाबा बिमा बायदि जानला मानला गुस्थुलाबायनानै थांबाबो अरजाथाराहाय आंहा आंनि फिसाफोराल' गिदिर गिदिर साखरि मोनथों देनां मोजां फरायनायाव आं जेबो खमि दोनाहाय थाथ' होमबा आयै औ दे आइ दे जेबो नङा गाबोन सानसे थाङाबाबो दे नों हाथायाव थांना मायो ओंखारनानै थांदो गोख्रैनो आरो बिनि हिनजाव मा जाम्बा जानानै थानोसै नोङो आबा आं बेफोरखौ सानथ'वालै आयै दानो नों सानोबा नों सानबाय था उनाव खोन्थाबानो जाबाय आंनो दे आरो आं मिथिया आदा सान ना बाजै रावखौबो खबर लायाखै आं दासान्दि मा आरे नै आबा आयु नों साननो हायाहाय आबा नों साननो हाया नाथाय बे जुलिया ओरैनो मोजां फुलि-फालि जाफ्रायैनो सैथा नालाय गासिबो गावनिथिं लाजोबनो सानखायो आंनि फिसालामानि माबा बासियाखैथ' बिनि खाला नोजोरनिफ्राय बिनि खुसियाव माने बिनि माबायावबा बिनि खाफालावबा गासैबो खुसियानो ना जोंनि खाफालावबा जेब्लायबो आनलाखि आइ आफायाबो फैनो होनदोंमोन माथो गैया दाबो र' फैमारा बिसोरबो फैनानै थांला मालाय आजिखालि बे फंबाय जासुला रायखसरा बनजोंसो थाहैबाय थायो बिसोरबो जाम्बा जाम्बि खालामजाबाय एक्सपायार जानायनि दिनसो सफैलायलांबाय बिसोरबो हाला जेबो मालाबादो आइ आफायाबो थैनानै थांगोन आंबो थैनानै थांगोन जिउ नालाय माथो भरसा सानसेबाबो थैखागोन बयबो नाथाय थेवबो आं दुखु मोनोहाय एखनबा सिगां मामोन आंनि लाइफआ दा माबायदि जालांखो थैनानै थांबाथ' हय बयबो रावबो जेबो लानानै थांफाखाया बिबै बिबौआ फैनो ओंखारदों फैगोना फैया मोनथिया फिसौलाखौबो नायफिनबायोआनोलाय दाना बिसोरो बांद्रायखौबा सैखांबायथारासोहां बिमा बिफाबाबो आरोथ' बे जुलियासो गोदान दख'ना माबा माबि लायलायबायदां आंहासो गैया आंखौ सोर मेगन गोसाया बेबायदि आंनि साख्रिखौ मेगन साखोदो आंखौ फानदेना दिनै आंनि साख्रिखौ थांहोलायनाय नागारा आं जायखिया आंखौ बिदि खालामदोंना माब्लाबाबो नागारा दासो जिउआव माबा मोनसे मोजां जाहांनो हमदोंमोन बेखौबो मेगन साबाय आंनि जिउआ मानो बिब्दि जालांखो दे थुनथुलि मोजां होननाया मानो जानो रोङा गाज्रियासो फैयो आइ थुनथुलि गोसोखौ हमथादो आइ जायबा नोंखौ बिब्दि खालामदों बे सानसे मोनफिनखागोन बेखौबो हमनानै नोंलाय गावनो माबाया पुलिसाव थानानै मानो बिदि खामानिखौ मावनो नोंलाय हमोसो सिखावखौ नङा होमबा बे खोथाखौथ' आंखौ फोथायासै आयै बर्थमान आंनावबो जेबो प्रुफबो गैथ'वाना आंनि गाज्रि अबस्था लाबोनो सानदों सोरबा आयै मेगन गोसा दंथारो आंनि लामाखौ जेरैबो बन्द खालामना होनो नागिरथारदों सोरबा बेनोथ' आइ नाथाय सोर जाथावथाव दासो आंबो नै जावैसोखौ लेंहरहांबाय आरो बिदि जाना होलायबाय नोंहा नोंनि साख्रियाव खैफोद फैलायबाय बे सारमोना एसेबां बुंबाबो मानो फोथायासै एसे गोबाव मावबाय नोंबो आइननि खामानियालाय प्रुफ थाबासो फोथायखायोना आयै नोंखौ दायनिगिरि नंनानै नोंनि जबनिफ्रायनो सासपेन्ड खालामबाय आइ बेथ' मोजां जायासै औ आयै नाथाय आं बेबायदि जेना थाया नंखाय दायाव आरो आंखौ बिब्दि सोरबा गाज्रि मानसिया फान्दायदों ओमफ्राय नै हाजावैसालाय माथो होनहरमारखो बेबोलाय बेबो मा जादों आयै एसएमएसआव भइस कल हरबाय थायो आंनाव ओमफ्राय अबाव दं होनबाबो सोंबाबो एसएमएस हरबाबो जेबो माबा बुंहरा माबा गावनाव दा हरथ' माथ' बिदिल' होनबाय थायो मा जादोंबा नों जामादै जाम्बाया ना बहाबा सोरबा गदाय लाखुमानानैसो दंहैखुमायो बेलाय बुसिजोबगोनलां बेबायदिबा बिखौ जबनि इन्टारभिउ हैनो थांदों ना बालाय मानसिया बेबायदि बेरायनोसो थांदों बेलाय ना बहाबासो उरायलांबाय बेनोथ' आइ एसेबां गिदिर खैफोद फैबाय नै दा नोंनियाव नोंनि साख्रियाव ओमफ्राय बेहा एसेबो खबर लानो सोलाबदियासै होनबा मोजाङैनो रागा जोङोलां बाराखौबा ओरैनो टेनसनजों बुंफबजोब्बाय आंना खर'आनो मा
रोंसोनाय मोनखांदों बियो? ओमफ्राय हरथारिबो नङा, SMS हरबाय थायोना, भइस कल हरबाय थायो आयै। बहाबाथ' दंथारो बियो। औ, हामा जावैसोआलाय जाम्बा जाखोसै। मा SMS रायलायबाय थाखो बियो? जेन'बा दा नोंहा एसेबा गिदिर खैफोदावबो बुंहरबाबो मा जाम्बा जाखो बेलाय? नै जावैसोआ उनाव बुजिफिनगोन बियो र'। गाव मा खेला गेलेबाय थादों बे बाराखौबा। जेन'बा जेबो खबर गैयाबाथ' मोनसे खोथामोन, नाथाय गावबो हरबायानो थायो जे। दाथ' बेखौ मा होनना साननांगौ जाखो जोङो? गोसो जाना आंजों बिदि खालामगासिनो ना सान नोङो? जारलासो जागोनहाय नोंसोरजोंबो। नोंनाबो बिदि जाबाय, जावैसोआबो मा जाम्बा जाखो। बुंनो हाया नों नोंनि जावैसोखौनो। फन हरबाबोथ' हमखाया, नाथाय खालि बे SMS हरबाय थानाय बेखौ रागासो जोंजोब्बाय आं। ब्लकसो खालामजोबना दोनसै आङो। नङा मा सानथारदों बेलाय? खोनासंनो नों आयै, मा बुंहरदों साना? नोंसोर आंखौ मा डिस्टार्ब खालामहरबाय थायो टुनटुलि? आं बुंखाबायानो फ्रि जाबा आं हरगोन। नोंसोरनो आं खोन्थाहरखाबायना आं थिगैनो दङ। ओमफ्राय नोंसोर मानो बिदि बुजिया? बेबो हरो, बिजि होनखाबाय आङो, बिजि। नुदों आयै, आइ गावनि हिन्जाव हरनायखौबो हामा बिदि बुंहरखोसै बेलाय? आसोल गोमादोंलै बियो, बहाबा गोमागोन, बेरायहैखुमादों बेयो अफायबा। औ, मा हिन्जावा खबर लानो मोना नामा गावनि फिसायखौ? बहा दं, बहा थायो, बहा मायो? आरो बेहा गियान गैया? आरो नै खोनासं, नोंसोर आंखौ सिरि थानो होथ'लाय। आं एसे बेस्थ'जों बाहेरायाव दंफैयो। नोंसोरनो आं उनाव फ्रि जाबानो हरखागोन दा। बेनिफ्रायथ' फनाव नांथाबनानै थाबाय थानो हाया आं नोंसोरजों आरो बारे। नोंसोर आंखौ बेबो हरलाय दा खालामबाय दाथा। गावसोरनो बुङो फैसा खामाय। आयौ, हा बिदि जाबाय होमबा? ब्लक खालामजोबना लाबासो मोनथिसिगोन बियो। आरे, आं खबर लानाया डिस्टार्ब जाबाय दा टुनटुलि खबर लानाया। आंदि मा खैफोदाव दं, मा बिहा एसेबो सम गैया। आसरित। बेफोर मा सोलिगासिनो आंनि जिउआवलाय? बे सानाबो मा फाग्ला बोरखो मानसिया? माबा मोनसे आंहा ओरैनो बिराद गिदिर प्रब्लेमाव दं। आरो बिनि सायाव बेहाबा मा बेस्थ' जानानै थाखो मानसिया? आरे टुनटुलि, सना नों? आंलाय आंनि मुंखौबो बावबायसो सानदोंमोन नोंखौ। हाबानि उनावथ' माने नोंसोरखौ लोगो मोननायानो जायासै। माबोरै दङ? दासान्दि गासैबो मोजां न'? जोंनि मोजां गाज्रिखौ नोंहा सोंनो सोर? मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनि खोथा बियो। सिनायनाय हिसाबै सोंबाय आं टुनटुलि। आरो जेराव सानजोंबो जोंहा लिंक दं नालाय, माने कानेक्सन आरोना, सिगांनि कानेक्सन। बोरैथो बावनो हानो, इसिबां गोरलैयैबो। मानियो दे साना, माने आंखौथ' गोसोखांखाया, थेवबो आंथ' गोसोखाङोना नोंसोरखौ, नोंखौ, सानखौ। नोंनि गोसोखांनाय खाङिजों आंहा मा लोब्बा? नोंल' फैनाङा जोंनि गेजेराव माब्लाबाबो। गावहा लोगो मोनबाबो मोजांखौनो रायलाया। आरो आं फैयाखैना, नोंसो फैखादोंमोन जोंनि जिउआव। बावनाङा जे आङो सिगां साननि गार्लफ्रेन्डजों लोगोसे साननि फिसालानि, माने जोंहा आबा अलंबारनिबो बिमा आङो। जास्ट शाट आप सना। नोंनि बेफोरबायदि भाषणखौ आं बाव खोनासंनो होननानै माबायाखै, नोंजों बिदि रायलायाखै। जि जादों जायाखै बेखौ नोंहा लामा सामा बुंनो गोनांथि गैयाना? नाथाय टुनटुलि, दाथ' नोंसोर मोजाङै दङ ना? माने इदिनो आरोना, खेबसेबो लोगो मोननायबो जायासै सानखौबो। आरो नोंलाय मानो हारसिं साना गैया आरो? दंबाबो नोंहा सोंनांगौनि गोनांथि गैया। साना जेरावखि गैया आंजों दंखायो। आंबो ना, मादि सोंफ्लाङो। नोंसोरथ' माने मोजाङैनो थाखागोन, खुसियैनो न'? जेराव सानैजों लोगोसे दंबालाय। अफकर्स नोंसोरलाय मोजां मोनलायना हाबा जानाय नालाय। टुनटुलि, सानैजों सानजों नोंजों खुसियै थाबानो जाबाय अरायबो। जुदा जानाङा माब्लाबाबो, आंनि बायदि। नोंहालाय दासान्दि मा खबर? जोंबो बिदिनो दंसाबो टुनटुलि। माथो खालामबावनो, बाबायाथ' हस्टेलावखा। ओमफ्राय आं दंथ'यो न'आवनो। एसे बेलेग खामानियाव गोसो होदोंमोन, नाथाय मिथिला फिउचाराव मा जाहैगोन। हाबा जादो सना, मिथिगौ ना? बेनि थाखाय नोंनिबो थाखाय मोजां जागोन। नोंनि फिसालानि थाखायबो मोजां जागोन, नङा होमबा? प्लिज टुनटुलि, नोंसोर हाबा जाबायब्रा। ओमफ्राय आंखौ बारा टेनसन लायाबानो जाबाय। जेब्ला जानो गोसोबा जागोन, जानो गोसो गैयाबा बिदिनो आरो माबा मोनसे उनाव नायनोसै। होमबा मा बुरैनानै थानोसै? सानाथ' नोंनि लाइफआव माब्लाबा फैखाला। साना बुजिनाय मोनबालाय आंजों थागौमोन दा। नाथाय नों जे सेना लाबाय सानखौ। दे आरो बाय, थाब हाबा जादो नोंबो। अब्लाना नोंनि लाइफआबो मोजां जालांगोन सानसे।
नोंनि लाइफआलाय बेसेथो मोजां थुनथिलि? नोंनि बायदि खाफाललाय बहा मोननोना जोंफोरा। नोंनानो मोजां दे। गासैबो मोजांल' जायो मालाय। जोंना खाफालानो गाज्रिलै। दे होमबालाय थुनथिलि। सोरखौदि लोगो मोनो मुदानो गाज्रिखा आरो गाज्रि जाबावबाय। दे आरो थुनथिलि, नोंसिनि हेपि मेरिड लाइफखौनो आंबो खुसि, बिराद खुसि। नाथाय खुसि आरो दुखुआलाय फाला बदलसोना। दिनैबा नोंनियाव, गाबोनबा आंनियाव। माने बुंबाय आरो आङो। माब्लाबाथ' सानो खास साना बुजिनायमोनबा दिनै आं नोंनि जायगायाव थागौमोन। थेवबो जेबो नङा, सानबायदि सोरबा मोनोबालाय आंबो जाफिनगोन आरो सानसेबाबो हाबा। माने हाबायाथ' जाखायाखै नालाय आङो, जागोनसो। आंनि हाबाखौ खोनानानै माब्लाबा नोंसोरबो खुसि जागोन दे आरो। दे होमबालाय। नामोन मैयाबो लाबोनो हायाखै आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बोरै नांदों खोन्थाहरदो, मोजां जाबाबो जायाबाबो। ओमफ्राय लोगोसे आरो लोगोफोर लाइकखौ होनो बावबानो जाबाय दे। दे होमबा आरो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच। दिनैबो होनो हायामोन लोगोफोर, माने बानायनायानो जाथ'वाखैमोन आरोना। थेवब्लाबो आं दसेबाबो बानायबाय। आगैमोनहा एसे एनैबाबो नेनानै थायो नालाय, जोंबो लाबालासे थाबा गोसोआव दुखु मोनो। बेखायनो लोगोफोर जेबो उसुबिदा गैयाबा थाबैनो फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसडजों। दे होमबा थांथ'दिनि लोगोफोर, बायथ'।